दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोरारि जथुम्माया नैबे दतमानि बड'सा फोथाराव सोलिगासिनो दङ। बेनिनो नैबे दिन्थिफुंसालियाव बर'नि न'खर बेखौ दिन्थिफुंनाय जादों। दा बुंनो थाङोब्ला जोंनि दिनैनि गोदान जोलैनि लाइमोनफोरा बर' न'खराव मा मा आगजु थायोमोन बेनि सोमोन्दै नलेज गैयाब्ला नैबे बर' न'खर दिन्थिफुंनायनि गेजेरजों नोंथांमोना मा माखौ दिन्थिफुंनो सानदों? दिनैहाय नोंथांमोननि सेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरनानै लाबाय। दिनैहाय दतमा ओनसोलावहाय एबसुनि 50थि बोसोरसालिया जुथुम्मा बे जुथुम्मायाव जोंखौहाय दुलाराय गुदि बाथौ आफादखौ सामलायनो थिननायखाय जोङो दिनै दुलाराय गुदि बाथौ दतमा आनसलिकनि जानानै जोङो मैयाहाय जोङो जोंनि बुलि खान्थिनि नेम बादियै जोङो फुजाखौ मैया होलांखांबाय। बे फुजाजों लोगोसे बेहाय गोदोनिफ्रायनो गोदो बर'फ्रा मा रोखोमै रायजो जायोमोन दा बेखौ जोङो दिनैहाय बे एगजिबिसननि गेजेरजों बा बे कनफारेन्सजों दिनैहाय देखायलांबाय। गोदो आरो बेजों लोगोसे गोदोहाय बर'फ्रा मा मा आगजुखौ लानानै रायजो जायोमोन बेफोर गासिबो फारि फारि दंजोबो। नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिगोन आरो। दा नैबे दिन्थिफुंनायनि गेजेरजों एसेब्लाबो जाफुंसारनो हादों होनना सानो नामा नोंथांमोना जोंनि लाइमोनफोरनि बेलायावहाय बे गुदि बाथौआ मामोन बेनि सोमोन्दै? जि गुदि बाथौआ जेनेबा नैबे जोंनि गुदि बाथौआ बर'आ जे समनिफ्रायनो जोनोम जादोंमोन बे समनिफ्रायनो नैबे जोंनि बुलि बाथौ बिधाना फैफाखानाय। ओंखायनो जोङो बे जोंनि बुलि खान्थिनि होनायखौ जों गुदि बाथौ आफाद होननानै बुंनाय जायो आरो। ओरैनो बे न'खरावहाय बर' न'खरावहाय मा मा आगजुफोरखौहाय दिन्थिफुंनो? बेवहाय जोङो आबाद मावनायनि बिथिङाव आबाद मावनायाव जा जा आगजु नांगौ बेखौबो अल जोङो होनाय जादों। आरो बर'फ्रा रायजो जानायाव मा मा फिनानै मा मा मावनानै जायो बेफोर गासिबो दंजोबो आरो। जेरै इसान दङ, साहानि न' दं, ओंखाम संग्रा न' दं, सौरा न' दङ, बाख्रि दङ, बायदि बायदि बिथिंजों जोङो दिनैनि बे एगजिबिसनजों देखायनानै होनाय जादों आरो। माबायदि सुबुंफोरा बाहागो लादों? सुबुङाथ' दाखालिनिफ्रायनो बिदिनो लोब लोब आरो। माने जोङोनो माबाथ'नो हायै एरायथ'नो हायै बेबायदि रोखोमै बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफ्रा। जोबथियाव मोनसे सोंथि जोंनि लाइमोनफोरा दिनैनि लाइमोनफोरा जायखिजाया धोरोमानो जा बाथौ जा बा ब्रह्म बा ख्रिस्टानानो जा बा जायखिजाया धोरोमनि लाइमोनफोरखौ बांसिन धोरोमनि सायाव सांग्रांथि गैयै नुनो मोनदों। जायनि बेलायावहाय दिनै जोंनि समाजाव आब्रुथि गैयैखौ जों बांसिन नुनो मोननाय जायो लाइमोनफोरनि बेलायाव। मा मेसेज होनो सानदों? बेफोरो जाहैबाय नोङो जोंनि बर' हारियावहाय बिदिनो गुबुन गुबुन धोरोम लानाया बारा। माने बर'फ्रानो बांसिन फ्राय गुबुन गुबुन धोरोम लायो। थेवबाबो जोङो बुंनो हायो आरो जोंनि गुदि बाथौ बा बुलि बिदान होग्रायानो जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन। दा जोंनि बे जाखांफुनाय लाइमोनफोरनो मा मेसेज होनो सानदों? जाखांफुनाय लाइमोनफोरा नैबे एगजिबिसननि गेजेरजोंनो बर'फ्रा माबादि धोरोमखौ फुजा होनानै जाबोदोंमोन गोदो गोदाय आरो मा मा आगजुखौ बाहायनानै बर'फ्रा रायजो जाबोदोंमोन बेफोरखौ जोङो दिनैनि गेजेरजों देखायनानै होनाय जादों आरो। थेंक इउ।